हेलो लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे नोंसोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायफिनबावनाय जाबाय। जोङो दा कोचुगावआव थांनो ओंखारदों। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेडब्ला चलो नायलांदो। जोंना सासे लोगो फैगासिनो दं। आमाइसो लोगो मोनबाय। बहा थांगोन जोङो दा? कोचुगाव। आच्छा, बेरायहैनो ना अफाय थांनो? मैया माबाफोर लांफैदोंलै। आच्छा, जों बेखौ लायनो थांगोन ना? फरेस्टनि मानसिफोर सेन लानानै थांदों। आच्छा। नै जोंना लामाया बिदिसो, नायलांदो नोंथांमोना। बाजार मोनबाय, थेका बाजार। थेका बाजार बारबोबाय जोङो। नोंथांमोना कोचुगाव सिमाव मा नुलाङो नायलांदो। आं नोंथांमोननो देखायलांनो नाजानोसै। लामाया बिराद गाज्रि जाबायलै। नायदो नोंथांमोन, लामाया नै मा रखम। थेका बाजारनिफ्राय कोचुगाव थांनाय लामा बियो। माबायदि गाज्रि नै।
कोचुगावआव थांनानै न'आव मोनफैबाय। आं दायो ओंखाम जानोसै। नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो? मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब।